खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिक्रमआ सोर? बिक्रमखौ नोंसोर बयबो मिथिजोबखागौ। बिक्रम बुंनायजों जोंनि राजखान्थि दोलोआ गिदिंगोन नामा? बिक्रम बुंनायजों जोंनि बिटिसि ओनसोलनि बयनिबो जाथि जनगोष्ठीफोरनि समस्याया जोबगोन नामा? बाथ्राखौ बुंथिनानै होदों आगुनि बिपिएफनि लोगो आफादगिरि अदेबानि मोनसे समनि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं। आथिखालाव बिटिसिनि कन्ट्रेक्टर आफाद मुं होनानै बिनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै गुबुन गुबुन जायगाफोराव मेल मिटिं खालामनानै दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनि स्पक्स पार्सन बायदि बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बाथ्राखौ लानानै आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर सरकारखौ गोबांथार बायदि बाथ्रा बुंथिबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रों बाथ्राफोरजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिक्रम दैमारीया सोर? जों बेखौ बयबो मिथिजोबखागौ। बिक्रम दैमारी बुंनायजों जोंनि बिटिसि ओनसोलनि राजखान्थिया सोलिया। बिक्रम दैमारी बुंनायजों जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो जनगोष्ठी जाथि जनगोष्ठीफोरनि जेंनाफोरा सुस्रांजाया। बिक्रम दैमारीया सोर बेखौ जों रावबो मिथिया। बिथाङाथ' बिपिएफ राजखान्थि दोलोनि बबेबा जिल्लानि बबेबा मिरुनिबो जेनिबो दैदेनगिरि नङा। आं जेब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआव थादोंमोन अब्लाबो बिक्रम दैमारीखौ जोङो बिपिएफ राजखान्थि दोलोआव मोननाय जायाखैमोन। नाथाय दायो गोबां गोजाम बिपिएफ राजखान्थि दोलोआव दैदेनगिरि थासेयावबो दायो बिक्रम दैमारी बिथाङासो स्पक्स पार्सन बायदि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बाथ्रा बुंथिगासिनो दङ। बियो थारमाने बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे माबायदि जानो हाथावखौ जों बयबो सानब्लानो नुनो मोननाय जायो। बेफोर गोख्रों बाथ्राफोरजोंनो फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनानै होदों दि थारैनो आथिखालसिमाव थांनाय 15 बोसोरावबो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बिटिसिखौ खुंदोंब्लाबो नाथाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ रावबो हारसिङैनो सरकार दाबोनो हायाखै। माब्लाबा कंग्रेसजों माब्लाबा बिजेपिजों लोगो नांनानैसो सरकार दाबोबाय थादों। दायो बिपिएफ राजखान्थि दोलो, कंग्रेस, बिजेपि आरो इउपिपिएल मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनो गेलेनो रेडि जादोंब्लाबो नाथायबा बबे समाव मा जागोन बेखौ जों बयबो थि खालामनानै लानांगोन होननानैबो बिथाङा गोख्रों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द'आव मोनसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जयनिं हाबाफारियाव बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव बारग' एनडिएफबिफोरनि आद्रा थालांनाय मोननांगौ राङारि अनसुंथाइखौ होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि रां अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव गुबैयै 590 बारग' एनडिएफबिनि केडारफोरनो बे रांनि अनसुंथाइखौ गथायनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मिथिनो मोनबावनाय जादों दि लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला दायो 99% बारग' एनडिएफबिफोरनि दैदेनगिरि अदेबानि सोद्रोमा बिथांमोनहा अनसुंथाइ रांखौ मोनखांबाय आरो 1% आद्रा दंबावसै। बेफोरबो थारैनो माबा-माबि बायदिसिना गावबा गावनि गोरोन्थि अदेबानि सुद्रायनांगौ थालांदों जायनि थाखाय बिथांमोनखौबो फैबाय थानाय समाव थाबैनो होनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै नुनो मोननाय जादों। जोंनि बारग' एनडिएफबिफोरनि सानैसो सुबुङा थामथि गोहोनि सोरनिबा थुनज्लायनायाव बे खामानिखौ मावनो थांदों। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय जेबो मुलाम्फा जानाय नङा। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला
जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों दि आथिखालाव बारग' NDFB माखासे हान्जाया दायो BTC आव मोनसे ओनसोलारि राजखान्थि दोलो दानो थांगासिनो दं होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो गावबा गावनि बिबुंथिखौ होनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो मैयाबो रनजित बसुमतारी बिथांनियाव खौरांगिरिफोरा सोंनायाव बिथाङा गोख्रों रावजों फिननाय होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बारग' NDFB मुं लानानै सानैसो सुबुंफोरा सोरबा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव बे हाबाफारिखौ मावनो थांदों अदेबानि गोदान राजखान्थि मुं होनानै दानो नागिरदों। नाथाय बेजों बर' हारिया जेबो मुलाम्फा जानाय नङा। अदेबानि बर'नि खौसेथिखौ गैया सिफायनो थाखायसो बे खामानिखौ सोरनिबा थुनज्लायनायाव मावनो थांगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे माखासे हानजाफोरा दायो प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारनि दैदेनगिरिफोरखौ थारैनो जेलाव थानाय बारग' NDFB थाखाय मोजां हाबा मावाखै होननानै बुंथिदों। नाथाय बारग' NDFB जेलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारनिफ्राय दायो गोबांथार रां रुफा हरनाया अनजिमाया गैलिया आरो बेफोरखौ जायफोरा दायो बाथ्राफोरखौ बुंथिगासिनो दङ बिथांमोनहानो कौटि कौटि रां लांनानै बे हाबाफारिखौ अदेबानि जेलनिफ्राय बख'नो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिदों। क'क्राझारनि सासे सेथि थाखोनि कन्ट्रेक्टर बिजनेसमेन आरो समाज सिबियारि सासे मनरन्जन ब्रह्म बिथाङा मैया BJP राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो जयनिं जाखांनायनि उनाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो BJP राजखान्थि दोलोआ दायो जेरावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ आरो जेरावबो देरहानानै सरकार खुंगासिनो दङ। जायखौ नोजोर बोनानैनो राजखान्थिनि समाजनि खामानि मावनाया सोलायबोबाय थानाय बायदिनो आंबो राजखान्थियाव थानानै रायजो राजाफोरनि गुबुन गुबुन जाथि माहारिफोरनि आरो बर' माहारिनि थाखाय माबा मोनसे मावनो हागोन साननानै राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानैबो बिथाङा गोख्रों बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि जयनिं हाबाफारियाव BJP राजखान्थि दोलोनिनो सासे दैदेनगिरि अदेबानि आथिखाल आसाम सरकारनिनो मन्त्रि अशोक सिंहाल बिथांनि नुजाथिनायाव जयनिं जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया श्रीरामपुराव तृणमूल क'क्राझार जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि उत्तम तालुकदार बिथांजों लोगोसे गासै 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव BTC बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहा थांलाय फैलाय जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव श्रीरामपुराव गासै 3,000निबो बांसिन दैदेनगिरि नेहाथारिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला कमिटिनि तृणमूलनि आफादगिरि उत्तम तालुकदार बिथाङा UPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।